हेलो गाइस माब्रै दङ जोङो फैदों दा माजबाद लावख्रिबारि खियाजुलि ओरैबायदि मोजां प्लेसआ नायलांबाय थादों नोंथांमोना ओरैबायदि हिटखा जायगाया बुंजाया एखेबारे फेन्टास्टिकखा खनसे फैफ्लांबाथाय गले गले फैनो लुगैखायो जोङो खियाजुलि गामि हाबबाय ओमफ्रायो थांगासिनो आरोना दायो गामि गेजेर गेजेर स' जोङो मोनसिगोन जोबथा लामासिम जोबखासिगोन nunglam nang ở về mình bà nang ở nay nunglam nang ở ngoài chứ bara bu vậy ra rồi nang ở ya nang bara bu gadi biasa जोङो खाथियावनो
ब्रेकम itu जिङाव थादों र' वा गाइस फाइनालि जों सफैबाय लामा गैला बिनिफ्राय जों थांफिननांसिगोन आरोना बे गामिया खियाजुलि शुटिंबो ओरैबायदि मोजां दाख्लै मिथिमोन फैदोंमोनथ' बेयाव मिथिंगा दैया दाख्लै बिराद गुंग्लेमोन दिनै माथो एसे गोजों ओरैबायदि बरिया प्लेस गाइस